बापरे बापरे माइफा लासिं सिं भिडिअ बानायनाय जादोंलै बिसिनियालाय मा जाबावगोन बिदिबालाय इमान लासिं सिं बे गन्थंखौ मानो होदो बे खोमाखौ मानो होदो बे मेगनखौ मानो होदो हो नोंसोरो इदि माने मोजां मोनलायदोंबा मादोंब्ला बिदि बिसिनायाव बेलथाय माने सेक्सनि भिडिअ बानायनाङालै बिदि भिडिअखौ प्राइभेटै लाखुमानांगौ नोंसोर बानायदोंब्लाबो बेयाव माने आक सासे केमेरा हमग्रा दंबावलायसो केमेरा सासे ओरैबायदि माने मा बुस्थु बिसोरो मा खालामनो सानदो ससियेल मिडियायाव मा देखायनो सानदो हा उन्दै उन्दै गथ'फोरखौ मा खालामनो सानदो इयुन जोलैखौ मा खालामनो सानदो नोंनि गोजौ थाखोआव मा जायगोन नों बुजिना बुजियाखै नोंसोरोलाय बेफोरबायदि बिसिनायाव बागारलायनानै खुदुमलायनानैसो मोनसे भिडिअ जायो नामा आजिखालिनि दिनाव भाइराल जुग नालाय भाइरालखौनो गिनो थांला भाइराल भिडिअसो लुगैयो माने बै बाङालिफोरनि बायदि बे दरजा खनायाव बागारलायनाय भिडिअ बानायनाय बायदि आथा खालामनाङा दरजा खनायाव बागारलायनाय भिडिअ बानायबानो जाबाय बिदि आथा भिडिअ बानायनाङा जोंनि बर' समाजाव बिदि भिडिअखौ नायनो लाजियोलै आं मैया हाबना नायदोंमोन आं लोगोफोर बे कमेन्ट सेक्सनाव ओरैबायदि गाज्रि लिरना हरदो एकदम माने आंनि खुगाजों बुंला आरोना सोरबा नुदोंब्ला मिथिखागोन फेसबुकआवसो फार्स्ट फैयो दालाय भिडिअआ ना ओरैबायदि गाज्रि भिडिअ माने हगारग्रा जादों आरो पार्ट 2 जाबाय दैयो दाखालि मोनसे हगारदोंमोन दाखालिना एसे नर्मेलमोन आरो ओमफ्राय नै दिनैनि एकदम बाग्रायथारनाय आरो हिन्जावा गोबाख्रबनाय आरो बेफोरखौ माने गुबुन हारिफोरासो बानायोलै जेरै बाङालि बिहारिफोरासो माने बेफोरबायदि दरजा खनायाव सेक्स गेलेनाय सोरखौबा खुदुमनाय सोरखौबा बाग्रायनाय सोरखौबा खनना हरनाय बेफोर भिडिअखौ जोंनि बर' समाजाव बानायबा बिराद लेथ्रा नुयो ओंखायनो बिदि भिडिअ बानायना फंबायमोन बिनानाव मोखां दायरेक्ट बुंदों नोंसोर मोजां मोनलायोबा मोजाङै रिलेसन था मोजाङै सिखुमानानै ला नोंसोर प्राइभेट पार्ट गेलेयोबाबो बिदि भिडिअफोरखौ हगारनाङा आरो जोंनि उन्दै इयुन जोलैफोरनि गथ'फ्रा नुयोब्ला जाखांफुनाय देरफुनाय गथ'फ्रा नुयोब्ला माने लालाङो आरो गियानखौ माबोरै लालाङो होनना बुङोब्ला नोंसोरनो बेफोरबायदि भिडिअ बानायना होयोब्ला बै गथ'फोराबो लागोन आरो स्टुडेन्ट एग्जाम्पलि स्टुडेन्ट गथ' सासे स्टुडेन्ट गथ' जोंनि बर' सेंग्रा गथ'आनो जेनेबा आरो गावनि जेनेबा गार्लफ्रेन्डखौनो जेनेबा मोजां मोनलायनानै बेफोरबायदि खालामनांगोन ना बिसोरबो मिथियोब्ला हा इयुन जोलैनिखौसो बुंदो जोंफ्रा बिदि हाबा जाखानाय जेबो नङा दै जोंफोर माने हाबा जाखानाय माने जों बिदि भिडिअ बानाय मोनखाया माने जोंबो बानायखाया बिदि ससियेल मिडियायाव भिडिअ बानायना हगारोब्ला नोंखौ सबबो नायनो बागोन आरो नुबानो रागा जोंगोन आरो सोरखौबासो नुबाय होननानै बुङो आरो दै ओंखायनो बेफोरबायदि भिडिअ बानायनाङा बिदि भिडिअ बानायनायखौ गारनांगौ आरो ना लोगोफोर मोजां कन्टेन्ट लाबो मोजां कन्टेन्ट बानाय गासिबो थाखा फैसा खामायनो नागिरदो रिल भिडिअ बानायना थाखा फैसा मोनो होनना गासिबो मिथियो नङा होनबा बेनिखायनो मोजां कन्टेन्ट लाबो बेफोरबायदि बाग्राय खालामनाङा निजिनि बिमा बिफा बिदा बिनानाव गासैबो नुयोब्लानो मान सनमान थांगोन आरो मालाबाफोर नोंसोरना गासैबो जमा जिरायनायाव साहाफोर लोंनायाव रायखांनाबा नोङो लाजिनानै मबाइल सबाइल बुख्रुबजोबो नोङो लाजिनानै बेनिखायनो बेफोरबायदि भिडिअफोरखौ लाबोनायखौ बाद दोननांगौ गारनांगौ मालाय हारि बायदि माने जों भिडिअ लाबोनो हाखाया नालाय दा नाया माने बिहारि बांगाल मुस्लिमफोरा एकदमबारे सेक्सजोंसो भिडिअ लाबोयो जोंना बिदि बर' समाजाव बिदि जाया बिदि भिडिअ लाबोनाङा बिराद लासिं सिं जायो समाजनि आनलिगेल जायो हा ओंखायनो माने बे भिडिअखौ डिलिट खालामनांगौ मोजां कन्टेन्ट लाबोनांगौ आरो नोंसोरनो बिदि देखायोब्लानो बिफाया नुबानो बिमाया नुबानो बे लासिं सिं जागोन आरो मोखाङाव नुबानो रागा जोंगोन आरो सबदोबो रायजागोन ओंखायनो माने बेफोरबायदि भिडिअखौ बाद दोन मोजां कन्टेन्ट लाबो आरो दै लोगोफोर भिडिअखौ आङो होना होगोन भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो दा आं इन्ट्र' होना होगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोसे लाइक खालामना हो आरो सोरबा माबासो सोंनो गोसो दंबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आं रिप्लाइ होफिनगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो कि नायसनना दोननाय जाबाय बर' हारि जिउ गोलाव जाथों।